जाय नोंनि नङा बे खोथाखौ मिथिखानानैबाबो जों गावनि नङैखौनो गावनि खालामना लानो हास्थायो आरो बेखौ हास्थायसेयावबो मोननो हायाब्ला जिउआ ओंथि गैयालासे दुखुखौ बोजबना लानो गोनां जायो। खुलुमबाय। दिनै नोंथांमोननि सेराव आं गोदान दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुङानो जादों नोंखौ मोननो हास्थायनायनि खुद्रिनाया दाबो थांनानै दं। आसा खालामो खन्थाइखौ नोंथांमोना मोजां मोनगोन आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन, आंनि खन्थाइखौ खोनासंलांगोन होननानै। खन्थाइखौ आवरायनो आखायाव लाबाय। नोंखौ मोननो हास्थायनायनि खुद्रिनाया दाबो थांनानै दं। नोंखौ मोननो हास्थायनायनि खुद्रिनाया दाबो थांनानै दं। गोरबोआव दुखुनि बारहुंखाया दाबो बारगासिनो थायो। गब'नानै दं दाबो आंनि मोन्दांथिफोरा नोंनि मेगननि लैथोआव। आरासिया नोंखौ नायनानै दाबो उसुखुथु जायो। आरासिया नोंखौ नायनानै दाबो उसुखुथु जायो। नोंनि मोदोमफ्रुनायावनो नांथानानै दं आंनि गासै हांफोरा। नोंखौ मोनगोननि असिलायावनो, नोंखौ मोनगोननि असिलायावनो दुखुखौबो गोजोन मोनो जिउआ। नोंनि सोमोन्दै आं मा सानो नोंनो आं खेंसालियायै फोरमायबोखांबाय। नाथाय नों आंनि हालोदखौ बुजिनो नाजाया माब्लाबाबो। दासिमबो बेवहायनो दं गोसो थोनायनि आबेग। दासिमबो बेवहायनो दं गोसो थोनायनि आबेग। बे लामायाव जिउनि खहाया जेब्लायबो रोखा। अब्ला आं नोंखौ गोसो थोनाय बादि नों आंखौ मानो गोसो थोनो हाया? सहर बन्दरनि बबे खनायाव नोंखौ नागिरना आं थांना थायाखै। सहर बन्दरनि बबे खनायाव नोंखौ नागिरना आं थांना थायाखै। जेरैथिंबो नोंनो आरो रावबो गुबुन गैलिया। नोंनि सावगारिखौ नायै नायैनो, नोंनि सावगारिखौ नायै नायैनो मेगनखौ जोख्लोबना लायो आं। नोंनि अनगा आं माथो जेबोखौनो नुना मोना। दिनै आंनि थागिबि सहराव जोबोद उखुन्दै खुदों। बेनि बागै रावहाबो खौरां गैया। आंनि गोरबोआदि खामदों, आंनि गोरबोआदि खामदों संसाराव रावबो मिथिया। आं सानो आंहा गोरबो गैयाब्लानो जागौमोन आरो नङाब्ला नोंखौ आं लोगो मोनाब्लानो जागौमोन। नोंखौ मोननो हास्थायनायनि खुद्रिनाया दाबो थांनानै दं। गोरबोआव दुखुनि बारहुंखाया दाबो बारगासिनो थायो। गब'नानै दं दाबो आंनि मोन्दांथिफोरा नोंनि मेगननि लैथोआव। खन्थाइया एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ मोजां मोनदों होननानै। बेबायदिनो आंनि खन्थाइखौ खोनासंबाय थानो थाखाय आंनि उपमा रानी चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आरो बेल आइकनखौ थुनो दाबाव, नङाब्ला नोंथांमोननियाव नटिफिकेसना माब्लाबाबो सौहैनाय नङा। बेनिखायनो बेल आइकनखौ थुनानै लाब्लानो जाबाय साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे। दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।